माथो रिसिप्टखौनो खालामा थांबायना थाङाखैथाय 9 बाजियावनो थांगोन होनायखाय आंबो 9 बाजियावनो खालामबाय। हेलौ थांबायना थाङाखै फाथैलाय बिसिनो? थांगासिनो नै गारियाव दङ जोंफोरो। मोनहैसिगोन ना मोनहैबा फन खालाम दे। दे बेनिफ्राय फैबाथाय हरगोन दे। औ दे न'आव फैनाय लोगो लोगो आंनो हर दे। जागोन दे। दे अब्लालाय। औ दे नोंहालाय माथो खालामदों ओंखाम जाबायना जायाखै? ओंखामखौनो जायाखै र'। नोंसोरो फाथैलाय बिसिखांबासो जागोन आं। मानो जा बिसिखागोन ना। थेवब्लाबो आरोहाय। दे जा फाथैलाय बिसिनायखौनो नेबाय थागोन नामा? औ नेगोनथ' र' आङो। दै जानांगौ। दे दा जागोन दे। दे अब्लालाय दोनथ' आं गारियाव दं। औ दे जागोन दे। आं दिनै जोबोद खुसि आं खुसिखौनो लाख'नो हाला। दिनैनिफ्राय अनजालु आरो लाइमोनजों जेबो सोमोन्दो थानाय नंला। दिनै लाइमोनमोननि फाथैलाय बिसिनायनि दिन खेबसे खबर लानिर' खबरखौनो लायाखै। हेलौ राहुल नों दासो खबर लानो सम मोन्दों आरो? आं गैयामोन न'आव मबाइलखौनो लायाखैमोन आं सकआवसो थांदोंमोन आइया मुलि लायनो हरदोंमोन आंखौ। आं नोंनो फन हरदोंमोनथ' खेबनै। राहुल जेखिजाया आं दिनै जोबोद खुसि। आंबो। औ राहुल दिनैनिफ्राय बे अनजालुजों जेबो सोमोन्दो थानाय नंला आंना। सोमोन्दोआथ' गैखाया देनाय थेवब्लाबो दिनै फाथैलाय बिसिसिगोन ना। औ आंबो दिनै बेसेबा खुसि। ओमफ्राय मा दाबो थांनो जाला? औ थांसै र' गामिनि मानसिफोराबो ज' जाबायनो माथो। नोंलाय माथो खालामदों? दङ आङो बाहेरायाव ओंखारबोदों नोंखौ फन खालामनो होननानै। जोंबो थांसै र' नै बिबारि आगैखौ नेबाय थादो र' आं दख'ना गानदों बियो आं गानखांबाय। दे फाथैलाय बिसिखांबाथाय आंनो फन हर दै। नोंनोनो फार्स्ट हरखागोन आं फन। फाथैलाय बिसिखांनाय लोगो लोगोनो हरखागोन आं। औ सना हर दे। ओमफ्राय नोंहालाय बोरैथो मोनदों गोसोखौ आं दिनै फाथैलाय बिसिसिगोनखौ? नोंसोरनि फाथैलाय बिसिनायखौ खोनानानै जोबोद खुसि आं दा। सोरनि फाथैलाय बिसिनायखौ खोनानानै जोबोद खुसि जादों नोङो हा राहुल? माबा आयै माबालै आंनि लोगो सासेया माने दिनै फाथैलाय बिसिसिगोन। नोंनि लोगोआ फाथैलाय बिसिगोन नोंनि गोसोआलाय मानो एसेबां खुसि मोनदों? मालायनि फाथैलाय बिसिनायखौ खोनानानै नोंहा मा खुसि मोनदों हा? मानि थाखाय बुंनाय? माबा आयै मानोना आंनि लोगोनि हिनजावा मोजां नंथारा जायजोंनो मेजोंनो रायज्लायलाबायो हाबा जाखांनायनि उनावबो आरो लोगोबो हमनो थांबाय थायोनो गुबुन सेंग्राफोरखौ। माने आखल आखुफोरानो इसेबो मोजां नंखाया। बेनिखायनो दा आंनि लोगोआ दा बे हिनजावखौ गारनो नागिरदों। ओमफ्राय जोंबो आरो खुसि मोनदों आरो बेफोरबायदि हिनजावफोरखौलाय मानोथो लाखिबाय थानांगौ एसेबां गाज्रिफोरखौनो होननानै माने गोसोखौ खुसि मोनदों आरो। होमबालाय बे हिनजावखौलाय माथो हौवा थाखानानै मानो गुबुन सेंग्राफोरखौलाय मानो गोसोथोबावनांगौ? औलै आयै माथो बुंबावनो आखलानो बेसेबा गाज्रिखा। दे बाद हो आयै बेफोरखौ। माबा आयै अबाव थांनो नागिरदों नोङो? आं नोंखौ खिन्थानोसो बावना दङमोन। नोंनि थाखाय दि सासे सिख्ला नायना दोनाखैमोन बियो माने आंनि लोगो लाहानियाव आलासि जानो फैदोंनो। थौ थांनि थौ राहुल नुलायलायसिगोन नोंसोरो दिनै थौ आबा थांनि थौ। आयै नों थां आं थांनो गोसो गैया आरो आंलाय माथो फट'आव नुखादोंआनो। फट'आव नुबानो जायो नामा? मा नोङो रियेलाव नाया आरो नोंनि जागोन हिनजावखौनो? माखौथ' नायबाय थानांगौ आयै फट'आव नुबाय नालाय बास जाबाय। नों मानो बेफोरबायदि बुंबाय दङ हा? ना सोरखौबाफोर गोसोथोबायलै नोङो? आं बुंना दोनखादों दे खिन्थु आं नायना दोननाय सिख्लाखौसो नों लाबोनांगोन गुबुन सिख्ला लाबोनो मोना। इमान मोजां सना रखम सिख्ला नायना दोनदों आङो बेखौबो जुदि नोङो रिजेक्ट खालामोबा। आयै नोङो आंखौ सोङा हौवानो मानो नायना दोननाय? आंबोथ' फसायनांगोन ना। मा होनदों नोङो? एसेबां बिबार रखम समायना मोजां आखल आखुआबो बेफोरबायदि सिख्लाखौ नोङो फसायाबा सोरखौ फसायनो बै थंगालि बंगालिफोरखौ? ना सिरि सिरिबा सोरबा गोसोथोखुमानाय दङलै नोंहा हा? थौ दानो थौ। आं थांलायनांगौ आरो? थाङा माथो नोंजोंनो थांनो नागिरखादों आङो। थौ गारिया ला। है माबा आइजोंबो। असैथ' अनजालुआ फैबायना फैयाखै? बिबारि जायाखै दाबो फैदो। जाबाय दे आब' थुदो थांसै। थौ गामिनि मानसिफोराबो माथो ज' जाबायनो। थुदो होमबालाय। ओमफ्राय बे अनजालु असैथ'आ फन हरदोंना हराखै नोंखौ बिबारि? हरदोंमोन आब' फैबाय दंनो बिसोरबो मोनफैसिगोनानो खोना। मोनफैबायानो? थुदो अब्लालाय।
आरो आइ मोनाबा थांगोन ना थाङा मिटिंआव? थुदो अब्लालाय आरो आइ मोनाबा थांगोन ना थाङा? थांगोन खोना दे। थुदो अब्लालाय बिबारि माला फाथैलाय बिसिखांगोन आं बेखौनो सानगासिनो दा। फाथैलाय बिसिखांबासो गोसोखौ स्रां मोनगोन आं। मोनथिला दे आरो आइ मोनाबो मा साननानै जि फाथैलाय बिसिनो नागिरदों। उनाव जुदि अनजालु गुमैखौनो नांफिनगौ जायोबा मा खालामगोन बियो? थुदो बिबारि थांसै बयबो ज' जाजोब्बाय खोना। थुदो। नोंसोर सानैनिया बेनो जोबथा थिरांथा नामा? औ। दाथ' नोंसोरो गंसे न'खरावनो थाला खोना? ओहो थाला। दाथ' नोंसोर सानैया मोजां मोनलायनाय सेंग्रा सिख्लाबो नंला, हाबा जानाय हौवा हिनजावसो। जुलि जानायाबोथ' बोसोरनैफोरल'सो जाबाय खोना? दा मोजां मोनलायनाय सेंग्रा सिख्लाबा गोसो बायदि खालामनो हायो। दाथ' नोंसोरो हौवा हिनजावसो। दा नोंसोरो इयुननि खोथा साननासो सानै हयै थिरांथा लानांगोन। आयं जोंफोर सानैनि जोबथा थिरांथाया बेनो। नोंसोरनिथ' जोबथा थिरांथा, नाथाय जोंफोरो गामिनि गेदेर गोलाव मानसिफोरा सानदोंदि नोंसोर सानैबो न'खर गंसेयावनो थानांगोन। सासेया सासेखौ बुजिलायनो सम होगोन। नोंसोरखौ जोंफोरो मास मोननै जयै थानो सम होगोन। जानो हागौ नोंसोरनि गेजेराव बुजिलायै खोथा जादोंमोन आगोलफोर। जानो हागौ बे मास मोननैनि गेजेराव जयै थाबा बुजिलायनो हानाय जायोआनो। बेनिखायनो जोंफोर गामिनि गिदिर गोलाव मानसिफोरा नोंसोरनि इयुननि मोजांखौ साननानै बेफोरबायदि थिरांथा लानाय जाबाय। जुदि बे मास मोननैनि उनावबो सानैनि गेजेराव जेबो बुजिलायनाय जाया, अब्लासो जोंफोर गामिनि मानसिफोरा फाथैलाय बिसिनायनि थिरांथाखौ लानाय जागोन। ओहो नाङा, दिनैनो बिसिथारनांगोन। जोंफोरनि जोबथा थिरांथाया बेनो। औ दिनैनो बिसिथारगोन जोंफोरो। जोंफोर सानैनि जोबथा डिसिसना बेनो। औ आयं दिनैनो बिसिगोन जोंफोरो। दे अब्लालाय नोंसोर सानैबो हौवा हिनजाव राजि जाबायबालाय। थै लाजिनायसो मोनबायलै आङो। बे लाइमोना मानो एसेबो बुजिया, मानो एसेबां उख्रा? बिसियाबानो जायो। गामिनि एसेबां गिदिर गोलाव मानसिफोरा बुजायबाबो जेबो खरावनो हाबा माथो। आरो बे जावायसियाबो माथो सोलायबाय ना, बिबो सोरबा हिनजाव मोननायखाय गोसोआनो सोलायलायबाय। बे सला उसुयफ लाइमोना सनमान थांहोगोनलै, गन्थंआनो गैला आंनिया। नाथाय फाथैलायखौ बिसिखांनायनि उनाव नोंसोरनि गेजेराव जेबो सोमोन्दो थानाय नंला। अराय जिउनि थाखाय नोंसोर सानैबो गोजान जालायसिगोन। बेजोंलाय मा सोमोन्दो लाखिबावनांगौ आंलाय? दे अब्लालाय नोंसोरनि थिरांथाया बेनोबालाय। रायजोफोर, दिनैनिफ्राय अनजालु आरो लाइमोनजों जेबो सोमोन्दो गैला। आंबो थांसैलै, लाजिसोबायसो। अनजालु मा नायबाय थादों? नोंजों आंजों दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला, मोनथिबाय? नोंजों सोरथो सोमोन्दो लाखिबाय थानो सानदों? औ लाखिनोबो नांखायाबो। नोंहा सोर हिनजावखौ हाबा खालामहैदो मिथिबाय? दिनैनिफ्रायथ' नोङो आंखौ लांनो फैनोबो मोन्थाय गैला। सोरखौ लांनो फैयो फैबाय थादो दानिया। नों बायदि मानसिजों संसार जास्लायस्लाय बुरिना थानायानो साबसिन। लाइमोन आब' थुदो थांसै। र' बिबारि र', बुंनो हो आंखौ एसे। दे बुं, जा बुंनो गोसो बेखौनो बुंबानो जाबाय। दिनैनो बुंना लादो, उनाव नोङो आंखौ नागिरबाबो मोनला लाइमोन। माने सोरबा बुकिं जाखाबाय नामा? मा जाखाबाय नामा? जाबायानो आरो बेखौ बारा बुंनांगौ बाथ्राना। नोंनि आखल आखुफोरखौ आं मोजाङै मोनथिखागौ, मोनथिबाय अनजालु? आदा थुदो थांसै। लाइमोन बाजै नोंनो मोजाङै थाबानो जाबाय, मोनथिबाय? बेखि आगै नोंसा आदाया मोजां नङा, मोनथिबायना? नोंखौ नुबाथाय आङो सनाथि आगैखौसो गोसोखाङो। मानो होनबा नोंनि महरजों आरो सनाथि आगैनि महरजों सेम टु सेम नुखायो, जोबोद गोरोबखायो। नों जेबो मोनथिया अम्बिके आगै, नोंनि बायसानो एखेथारमोन, मोखां गन्थं खानाय। नों बायसा एसेबां अनथावथाव बिनानावखौनो नोंसा आदाया बेमार जानायाव खेबसेबो नायनो फैयाखैमोन, आरो थैनायावबो नायनो फैयाखैमोन, नों मिथिगौ ना? सोर हिनजावनि थाखाय फाग्ला जानायमोन नोङो, हा? सनाथि आगैखौ मानो खेबसेबो खबर लानो फैयाखैमोन नोङो? बुं, दा नोङो मोजां दिन्थिफ्लाबा जागोन नामा? बास लाइमोन, थांखांनाय बाथ्राफोरखौ नोङो मानो दिहुनबाय थादों? थांखांनाय बाथ्रा? नों बोरै बुंनो हागौ बेफोरबायदि, हा? नोङो सनाथि आगैखौ इसेबो गोसोखाङा? आरोबा सानसेखालि सनाथि आगैनो मुलि बायनो होनानै फैसा बिबाय, 8,000 फैसा हरदों होननानै थगायदोंलै साला हयिखौनो। सोर हिनजावनो हरनायमोन नोङो बै 8,000खौ? गोरोन्थिया जायै नङा, आंनिया जोबोद गिदिर गोरोन्थियानो जामारदोंमोन, आं मानिना लायो। गोरोन्थिया जायै नङा, आंनियाबो जादों, आं मानिना लायो।
थेवब्लाबोथ' आं नोंनियाव बेसेबाबा निमाहा बिदों खेबसेखिनिखौथ' निमाहा होनो हायोमोन ना मानसिनियालाय गोरोन्थिया जाखायो औ मोनथिगौ आंबो मानसिफोरनियालाय गोरोन्थिया जाखायो जायो नङा बयनियाबो जायो नाथाय नोंनि बायदि गोरोन्थि रावनियाबो जाया मोनथिगौ ना गावनि बिबार बायदि बिनानावखौ नोङो बुथारना लादों थाइसेबो फैसा हरफेराखैमोन नोङो मोनथिगौ ना आरो आंजोंथ' रायज्लायनानै थाङामोन सोर हिनजावजोंबा रायज्लायोमोन वेटिंल' मोनबाय थायोमोन सोरखौ नोङो गोसोथोनानै सोरखौ मोजां मोननानै नोङो फाग्ला जानायमोन हा अनजालु गावनि बेमारि बिनानावनो बिदि थाइसेबो फैसा हरलायै मोनथिनालाय मा खालामगोन जिखिजाया नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला बेखौल' मोनथिगौ आं दिनैनिफ्राय आंखौ जेबो डिस्टार्ब खालामनांला आं डिस्टार्ब होयोना नों डिस्टार्ब होयो हा नोंसो माथो आंखौ डिस्टार्ब होफैबाय थायोमोन लाजिया नोङो लाजियामोन नोङो आंखौ लांफैबाय थानो थांदो नोंनि गेसाव मोखांखौ आङो दिन्थिबाय थानांला जागोन लाइमोन जागोन आंनि गेसाव मोखांखौ दिन्थिबाय थाला नाथाय खोनासंना ला मोनसे बाथ्रा सानसे फस्थायगोन नोङो आंखौनो नांगौ जाफिनगोन नाथाय नोङो आंखौ मोननाय नङा नोंनि बायदि सैमा बांग्राखौलाय आंनोलाय मानो नांगौ जाफिनगोनखाय नांला आंनो नोंखौ थांदो मोनसे बाथ्रा नोंथ' सनाथि आगैखौ बुथारना लाबायानो नाथाय नोङो अम्बिकी आगैखौ बेफोरबायदि खालामनाङा मोनथिगौ ना लोमजाबाबो बेमार जाबाबो नाय मुलि होफै गोरोन्थिया जायै नङा जादोंमोन नाथाय एबारनिफ्राय गोरोन्थि जाला मोनथिबाय थौदो आगै फिसाला नोंनि गेसाव मोखांखौ मालाबाबो दिन्थिनाङा